बाक्सा खुस्राबारिनि जेएसपि बड' गोजौ फरायसालिनि बानजायनायाव मेट्रिक बिजाथि आरो बिमा बिफा दिथागिरिफोरखौ लाफानानै दिनै लोगो हमलायनाय आरो सावरायलायनाय हाबाफारि खुंदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि नन्देस्वर बर'आ बाहागो लानानै गोजोननाय मोननायखौ फोरमायो। बे हाबाफारियाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि उपेन बर', गबर्धना दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि शंकर गयारीजों लोगोसे गोबां माननि आलासिफोरा बाहागो लायो। जेएसबि बड' गोजौ फरायसालिनि बानजायनायाव मेट्रिक केन्डिडेट आरो बिथांमोननि बिमा बिफा थामहिनबा गार्जेन बिथांमोनखौ लानानै नैबे फरायसालिया दिनै फरायसाफोरजों आरो गार्जेन बिथांमोनजों लोगो हमलायनाय सावरायलायनाय मोनसे हाबाफारि लादोंमोन आरो बे हाबाफारियाव आङो बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनोबा मेट्रिक आनजादा बांद्राय गोबाव सम गैला आरो बेनि थाखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्ला कमिटिया बेनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। फरायसालिफोराव हाबनाय माखासे हाबाफारिया जोंनिया जोब्बाय। बेनि अनगायैबो जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासै जिल्लायाव थानाय 26 जौसोआ दिनै मेट्रिक आनजाद लिरगोन आरो बै मेट्रिक आनजाद लिरगिरि बिथांमोनखौ थांखिनानै जोङो लाइजाम लिरहरदों, गार्जेन बिथांमोननोबो लिरहरदों आरो बिथांमोनखौ जोङो खावलायदों जाहाथे फैबाय थानाय मेट्रिक आनजादाव साबसिननिख्रुइ साबसिन मोजां जाहाथे रिजाल्ट खालामनो हायो। मानो होनोबा दिनै जोङो नुनो मोनगासिनो दङ थांनाय मेट्रिक आनजादाव स्टेन्ड खालामग्रा बर' बिजोंजों फरायनानै जों नुनो मोनाखै आरो हायार सेकेन्डारि आनजादावबो जोङो बर' फरायसा नुनो मोनाखै आरो दिनैहाय जोंहा दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय UPSCनि थांनाय बोसोरनि जा रिजाल्ट होबाय बेवहायबो दिनै बर' फरायसा गैया। दा बिनि थाखायनो जोङो फरायसाफोरखौ टारगेट खालामनानै जोङो खामानि मावगासिनो दङ जाहाथे बैफोरबायदि आनजादफोराव जोङो बर' फरायसाफोरखौ जोङो उथ्रिहोनो हायो नामा। बेनि थाखायनो जोङो बे थांखिखौ लानानैनो दिनै नैबे जेएसबि बड' हाइ स्कुल आव जि हाबाफारि जादों बेवहाय फैदों आरो फरायसाफोरखौ आं बेखौनो बुंदों खस्थ' खालामनांगोन, खस्थ' खालामनानै फरायनांगोन। बेजों लोगोसे मोनसे बाथ्राखौबो दिनै बुंनो नांगोन, फरायसाफोराल' खस्थ' खालामनानै हयथ' जोङो मोजां रिजाल्ट मोननो हानाय नङा आरो बिनि थाखाय गार्जेनफोरनि रलाबो थानो नांगोन। दा बेनि थाखायनो गार्जेन बिथांमोनखौबो खावलायनाय जादों दिनैहाय जे नोंथांमोना गुबुन खामानियाव दिनै बेस्थ' थायोब्लाबो खिन्थु गावनि गथ'खौ दिनै सुबुं सम्पद खालामनायाव बा मोजां रिजाल्ट खालामनायाव नोंथांमोनाबो जथेस्थ' खस्थ' खालामनो नांगोन, दायित्व लानो नांगोन। अब्लासो दिनै जोंनि बर' फरायसाफोरा दिनै मोजां रिजाल्ट खालामनो हागोन। आङो बेखिनि बाथ्राखौ बिथांमोनखौबो खावलायदों। दा बे बिथिङावथ' जोङो खोब दुखु गोनां होननानै बुंनो नांगोन। खिन्थु जोङो दिनैहाय नुबाय जोङो मेट्रिक आनजादानो जा बा हायार सेकेन्डारि आनजादानो जा बर' बिजोंखौ गारनानै गुबुन बिजोङाव फरायनाय फरायसाफोराबोथ' दिनैहाय बांद्राय बेबायदि मोजां रिजाल्ट खालामनो हायाखै। अदेबानि जों जुदि नायोब्ला दिनै बर' बिजोङाव फरायनाय माखासे फरायसा बिथांमोनाबो दिनै मोजां रिजाल्ट खालामनो हादों। दिनै गोबां IIT आव दिनै एडमिसन मोनदों, NIT आव दिनै एडमिसन मोनदों, आइजार बायदि इनस्टिटिउसनफोरावबो दिनै बर' बिजोंजों फरायनानै थांनाय फरायसाफोरा दिनै हयथ' मोजां रिजाल्ट खालामनो हादों। दा बेखौ नायोबा दिनै बिजोङा दिनै जोंनि थाखाय खुनु प्रब्लेम जानो हाया। एमनखि आं बुंगोन बर' बिजोंजों जुदि फरायोब्लासो मोनफ्रोमबो दिनै कनसेप्टखौ क्लियार जानायनि जा माने क्लियार जानांगौनि थाखाय जिखिनि माने बुजि मोननांगौ बेखौ जुदि बर' बिजोङाव फरायोबासो साबसिन बुजि मोनो आरो कनसेप्टखौ क्लियार जासिनो होननानै आंहा खिन्थु फोथायनाय दङ। थ' बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्ला कमिटिया जोङो गोलाव समनिफ्राय खामानि मावबोबाय थादों। एमनखि जोङो प्रखाखनजोंबो थानानै जोङो बे लेभेलाव जों खामानि मावदो आरो बिनि थाखायनो जोङो दिनै सिगांनि रुजुनायाव जों एसेबाबो जों खमायनायखौ नुनो मोनदों। खिन्थु अब्लाबो बेखिनिया थोजासे नङा। दिनै थांनाय समाव गोबां दुर्गा फुजा थांबाय, हयथ' माखासे फुजा थांबाय, बेवहाय जोंनिनो माखासे फरायसाफोरा खायसेया दिनै नांनायनि बारा दिनै गारि स्पिडआव सालायनानै निसा बेसादखौ लानानै दिनै एक्सिडेन्ट जानानै माखासे बर' गथ'फोरा दिनै रुंसारि जागासिनो दं अबथिरायै आरो बियो दिनै हारिनि थाखाय जोबोद माने दुखुनांथाव। दा ओंखायनो आङो फरायसाफोरखौ आङो खावलायदो जे निसा बेसादनिफ्राय जोङो गोजानाव थानो नांगौ आरो बांद्राय बे नांनायनि बारा गारि माने साखावनाय
बा स्पिड सालायनाय बेखौ जोङो माने कन्ट्रल खालामनांगौ आरो गाव मोनसे मोजां थांखि लानानै दिनै फरायनायाव जाहाथे बयबो गोसो होयो मानोना दिनै बेफोरबायदि फरायसाफोरानो मोनसे समाव बर' हारिनि साफा साफा सुबुं सम्पद जाहैनांगोन आरो हारिनि थाखाय दिनै खामानि मावहैनांगोन समाजनि थाखाय खामानि मावहैनांगोन बेबायदि थासारियाव जुदि जोंनि फरायसाफोरा बेबायदि जुदि निसा बेसादाव जुदि हाबसोनानै जुदि थाबाय थायोबा जों हारिखौ दिनै उद्धार खालामनो हानाय नङा।